हादोरसायाव जाख्लग्रा बेरेखा हानजानि संदाननाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोलिबाय थाबोदों आरो थांनाय बावैसो सान सिगां जाख्लनायजों सोमोन्दो थानाय दायाव माखासे सोरखारि साख्रिआवला आरो मावख'गिरिफोरा हादोरसा सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हानजाजों हमजाबोदों। नाथाय बेबायदि राहा लासेयावबो दासिमबो खायसे सोरखारि साख्रिआवला मावख'गिरिफोरनि रां जाख्लनाय आखुखौ सोलायनाय नुनो मोनाखै। बेबादिनो दिनै फिन गसाइगाव रेभिनिउ सार्केलनि लाट मण्डल इमामुल हक आरो महरी वाहेद आलीखौ 25,000 रां लानाय समावनो जाख्लग्रा बेरेखा हानजाया हमो। লাগা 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 দাদা কি কব দাদা আপনি কি কব দাদা কি কব বিচাৰিছে